हेलो लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआ बड'लेण्ड टाइगारनि सायाव जागोन आरोना रनजित ना मा होनो रामसियारनि सायाव जागोन बिथांनि सायाव जागोन आं बुंनो सानो आरोना बिथाङा जोबोद गाज्रि खामानि मावदों होनना बुंजायो मानोना आं जेसेबां बिनि भिडिअ नायदों आरो बिनि भिडिअनि गाहायाव जेसेबां कमेन्ट सेक्सन नायदों कमेन्टआवथ' माथो मोनसे मोजां गैया माथो आदा एसे लाजिनांगौब्रा आरो बिटिआरनि मैयासो मोनसे भिडिअ बानायदों आरोना बिटिआरनि इउटुबारफोरा आरो बिपिएफनि इउटुबारफोरा गासै जेनजोब्बायना बिदि नङाब्रा आदा गासैबो बिपिएफ इउपिपिएल बेफोरबायदि माने रानलायबाय थायोब्रा राजखान्थिनि बिथिङाव माने इउटुबारफोरखौ रानलायबाय थायो बे गाज्रि जायोलै आदा अननानै नों गावखौनो फोसाबनो नाजाना नों गावनि कमेन्टआव नुबाय जाखानांगौ जादों माबोरै बेसे मोजां कमेन्ट फैदों नों गावनो नुखाबाय जानांगौ खमसे खम नों बुजिनांगौब्रा आदा मा गावजों गाव जावलायबाय थानाय गावजों गाव गावनि हारिखौ मा फाननो नागिरबाय नामा फाननो नागिरनाया नोंसो होनना बुंजायो गुबुनखौ मानो बुङो नों फाननो नागिरनाया नोंसो नों गावजों गावनो नांलायबाय थानाय सोरबा जेम्सजों नांलायनाय सोरबा माजों नांलायनाय बिदि नांलायनाङाब्रा आदा एसे बुजियो आरोना आरो आं नोंखौ रायाखैबो आं नोंखौ माने बुंदों आरोना जों नोंनिफ्रायबो उन्दै आरो आंनाव नोंनिफ्रायबो नलेज गैया मिथिबायना आदा थेवबो जोबोद गाज्रि खोनायो आरोना गावजों गाव नांलायनाय आरो सोर साबेसेया मोजां बुंदों आदा नोंखौ बुंलाय सोर साबेसेया मोजां बुंदों रावबो माथो कमेन्टआव नोंनि सापर्टार रावबो गैया माथो लाइकनिफ्रायबो नोंनि भिडिअ डिसलाइकआसो बांसिन रेकर्ड खालामनो हादोंलै आदा नों जोंनि बर'फोरनि गेजेराव ना नोंनो गिबिसिन डिसलाइक मोननाय आरोना भिडिअ इउटुबाव जेसेबां भिडिअ दं गासैनाबो बेबायदि जायाखै आरोना नोंनानो बांसिन रेकर्ड खालामनो हादों जि जादों आरोना जिखुनु जाया नोंथाङा एसे फोसाब आरोना गावखौनो हारिजों हारि नांलायबाय थानाङा बिदि सोरबाजों नांलायनाय सोरबाजों माबानाय आदा बियो माने जोबोद गाज्रि जायो आरोना ओंखायनो जाहाथे मोजां जायो आदा आं नोंखौ खावलायो आरोना जों उन्दै थेवबो नों बेबायदि खालामनायखाय नोंनि खारने माने भिडिअ खालामनाय जादों आरोना अननानै नोंथाङा बेबायदि दाखालाम आरो बे नोंना एसे गाज्रि जागासिनो दं आरोना जों उन्दैबा मा जागोन जोंथ' मोजां गाज्रिजोंबोथ' बिजिरनो रोंनाय जाबायना ओंखायनो जाहाथे नोंथाङा मोजाङैनो भिडिअ खालामो जोबोद गाज्रि खोनायोलै आदा गावजों गाव माने बिदि नांलायबा जोंनि बर' रावखौथ' गुबुन हारिया रोंनाय दंना जुदि बिसोरो खोनानानै गुबुननो फोरमायलायोब्ला मा जागोन ओंखायनो नोंथाङाबो एसे फोसाब आरोना बेनोसै भिडिअआ